स्पेसियेलि पिएन रादाब आरो एबिसि एबिजि आरो बेजों लोगोसे रिलाइफ निउस। थांखिया जाहैबाय जोङो बेयाव मोनसे गोथौ सिन्था खालामनानै जोङो मोनसे लटारि टिकेट बेखौहाय जोङो होनो आखायाव लाबाय आरो जोङो बेखेवबायबो। बेजों लोगोसे मानो होनोब्ला जोङो जोंनि स्कुला मोनसे खस्थ' मोननाय, माने 1992 बे समाव जोङो एस्टाब्लिश खालामदों। बा बेजों लोगोसे जोंनि एसएमसि कमिटि प्लास जोंनि स्टाफ आरो गासैजोंबो लोगो लालायनानै माखासे थांनाय 2019आवहाय 1920 बेयावहाय माखासे जोंनि सालारिया पेन्डिं जानानै थादों। दा बेखायनो बेखौ रिफान्ड खालामनो थाखाय जोङो दिनैहाय स्टाफफोरनो रिफान्ड होनो थाखाय, सालारि होनो थाखाय जोङो दिनैहाय लटारिखौ होनो थाखाय आखायाव जोङो लादों। जोङो बे खेलाखौहाय जोङो मालिबिथा एरिया जोंनि स्कुल बाउन्ड्रियावनो होनाय जागोन आरो बियो बेनि डेटआनो जाबाय, ड्र डेटआ जाबाय जोङो 19 जोङो मे 19 मे 2021 जोङो बेखौ जोंनि जायगायावनो जोङो होनाय जागोन। निस्सय जोङो फाननायनि थाखाय जोङो मोनसे अनलाइन जोङो रायलायगासिनो दङ। जों जायफ्रा स्कुलनि नामावहाय डनेसन हिसाबै कन्ट्रिबिउट खालामनो गोसो जागोन, बिसोरो निस्सय जोङो माखासे मबाइल नाम्बारफोर दङ जोंनि कमिटिनि मेम्बारफोरनि, आरो बेयाव कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजोंहाय अनलाइनबो जोङो बेखौ जोङो एभेलेबेल खालामदों। मानो होनब्ला वाट्सएपनि थ्रुयैहाय जोङो पेमेन्ट रिसिभ खालामनायखौ जोङो बेखौ प्रुफ हरनानै जोङो बेखौहाय हरफिननाय जागोन। दा बेनिखायनो जोङो खावलायदों जायफ्रा बे स्कुलखौहाय डनार खालामनो गोसो एबा थांनानै थानो एबा सुबिदाखौ होनो गोसो, निस्सय नोंथांमोना बे लटारिखौ लागोन होननानै आङो आसा खालामदों। बेथ' सरखारनि आखायावसो दङ जाहैबाय। जोंनि एसएमसि कमिटिया जेसेबां हागौ एसेबां मुभ खालामगासिनो दङ जे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायावहाय। नाथाय बेनो थांनाय बोसोरफ्रावहाय जानांगौ दङमोन, प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै माखासे क्राइटेरियानि थाखायहाय। दा बेखौहाय जोङो एसएमसि कमिटियानो बांसिनानो मुभ खालामगासिनो दङ आरो आसा खालामदों फैबाय थानाय गभर्नमेन्टआ जेन' बे बारावहाय जोंनि स्कुलखौबो आखायाव लायो, बेखौ आसा खालामदों। जोंनि एरिया मालिबिथा एरियायावहाय स्पेसियेलि जोङो 31 भिलेजेस दङ आरो बेजों लोगोसे जोंना मालिबिथा, आनन्द आरो जोंनि जनता बिटिनि नैबे एरियायावहाय नैबे एरियानिफ्राय जोंनाव स्टुडेन्टफोर दङ। दा बेखायनो जोङो बुंनो थाङोब्ला मोननै बिसिडिसि एरियायावहाय जोंनि स्कुलनि गेजेरजों दङ। आरो बेखौनो आङो फोरमायनो गोसो जादों जे दिनैनि बे मिडियानि गेजेरजोंहाय जोङो लटारिखौहाय जोङो होनो आखायाव लाबाय। जेन' रायजोफोरखौ आङो खावलायदों निस्सय हागौमानि जोंनि स्कुलनि नामावहाय डनेसन एबा कन्ट्रिबिउट खालामो। जोङो माबा मोनसे जोङो फाननानै एबा जोङो लटारिखौहाय होनायजों लोगोसे जेन' जोङो जोंनि डेभेलपमेन्ट एबा सालारि जोङो पेन्डिं थानाय एबा जोंनि इनफ्रास्ट्राकचार बेफोरखौ जोङो मावनो हायो। जोङो बेखौ थांखि नोजोर बोनानैहाय दिनैहाय जोङो लटारिखौहाय होनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोंनि स्टाफआवथ' दा बर्थमानहाय जोङो जे माखासे इनरलमेन्टनि एसे एनै इनरलमेन्टनि गेजेरजोंहाय जोङो सोलिनो थाखायहाय जोङो बेखौहाय एसे मा होनो हनारियाम, बेखौथ' सालारि होननाय नंला, हनारियाम हिसाबैहाय जोङो मोननाय जायो निस्सय। आरो बेवहाय जोङो स्टुडेन्ट इनरलमेन्टनि थाखाय एबा गोदोसोनाय एरियानि हिसाबै जोङो बेखौ स्टुडेन्टफोरनिफ्राय गोबां एमाउन्ट जोङो लानोबो हाया। दा बेनिखायनो जोङो मोननाया मोनो इनरलमेन्ट हिसाबैहाय जोङो हनारियाम।